फंबाय बैसाग न बैसाग बसुमतारिया जोंहा बिसिब ना बिसिबाव जोंहा गाबोन थांसिगोन बेनि थाखाय धुपगुरिनि गामि जानानै आं आरो गोबां गाहाम हामलायनाय जासिनाय थाबाय फंबायनिसिम जिउआव दावगाजासे बेखौनो मिजिं लाबाय दे फारि गांसे गान होबाय दे जौसान दङ दे दहाय फासिबो साननानै गासै जाफोरखौ जिउआव दावगासार सोरां लामा जागोन साख्रि जिउआव दावगासार जागोन मिजिं बबेयाव दा ट्रेनिया मध्य प्रदेशआव गाबोन थांगोन ना गाबोन थांगोन ओमफ्राय मादो थांगोन आं फ्लाइटजों थांगोन न दानबाय 9टायाव दं 9टायाव जागोन ना औ 9टायाव फुंनि बेसेबां थांगोन नोंलाय 3टासोआव होनो खमसे 3टायाव थांगोन आदा गारिखौ बुखाबाय आरो ना आच्छा खैथासो इन्टारभिउ होनायमोन नोङो सिगाङावलाय बे फरेस्ट गार्डफोरनिखौ होदोंमोन पुलिसनिखौ होदों ना ओरैनो मोनब्रैबासो मा माखो ओमफ्राय आरपिएफनि होदोंमोन ना ओमफ्राय बेफोराव जायासै आरो ना बेयावल' जाबाय आरो ना बेसेबां आरो ना बबेयाव होनायमोन बेखौ एससिआव बबे जायगायाव होनायमोन इन्टारभिउखौ बे परिखाया माबायाव जादों जरहाटआव जादोंमोन ना बेनिफ्राय फिजिकेला माबा डिमापुराव जानाय फिजिकेला बेनिफ्राय मेडिकेला बै तेजपुराव जानाय मेडिकेला आच्छा ओमफ्राय बे इन्टारभिउ होनायफ्राव नों हारसिं थाङोमोन ना सोरखौबाफोर लांफामोन आंथ' प्राय हारसिङानो हारसिं थांमोन आरो ना गुवाहाटिसिम थाङो ओमफ्राय बे गुवाहाटिनिफ्राय एयारपर्टआव सोर नोंखौ जहासिम दिनैगोन ट्रेनिं सेन्टारसिम जहासिम थाङा रावबो थाङा नों हारसिं थांगोन मा जायगा बुंनायमोनलाय मध्य प्रदेश इन्दराव नायखाबायबा माबायावहा नेपाव नायखाबायना बारा गोजान जाया एयारपर्टनिफ्राय 1.5 किल'मिटार जायो आरो एयारपर्टनिफ्राय आरो मेला लोगो मोनगोन ना जमा मोनहैबानो ना दे होमबा लों न बेयावनो साख्रि मोनो दा जों गामियावहा बेसेबाव साथाम जाबाय आरो हादरसादो नोंदो ओमफ्राय गेरेमसा दंमोन बे मा लाहानिया लेवला लाहानिया ओइ खाथिलानि साथाम जाबाय आरो आं लोंथ'ला दा स्पेसियेल मोनसे थेंक्स होदो उनावहा जेनेबा धुपगुरियावहा गथ'साफोरा माबोरैहाय खस्थ' खालामनानै माने खस्थ' खालामनांगौ आरो बोरैहाय खालामबा जेनेबा मोनैखौ एसे बुंना होदो स्पेसियेल साहा लोंनायदो सावरायबाय थाजायो जेनेबा दा उननि जेनेबा जोंहा दा बे सानसुमामोन बेनिफ्राय बिशालमोन दोङो बिसोरमोनखौ लोगोफोरखौ जेनेबा मा मेसेज होनो सानो बे हायेनसामोन अलंबारमोन आरो बिदि बिथोनमोन दोङो नागिरबाय थानाय आरो उनाव बिसोरखौ माबायदियै माने नाजानांगौ बेखौ एसे बुंना होदोब्रा नाजाबानो मोनो नाजाबानो न नोंबोसो नाजाना मोनदों नङा होमबा खस्थ' खालामनांगोन आरो ना होमबा दे न जागोन दे